मोनसे नखरा दिनै सिलिंखार जाबाय। माब्रै सिलिंखार जाखो बेखौ नोंथांमोना खोनासंलांबाय थादो। खुलुमबाय, बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ'आव बरायबावनाय जाबाय। दिनै गोदान भिडिअ'जों लोगोसे नोंथांमोनजों लोगो मोनफिनबावबाय। बे भिडिअ'आ जागोन जाहैबाय मानसि गोमानायनि सायाव। सासे मानसि गोमानानै दङ। बे मानसिखौ दिनैसिमबो सुलाद लाब्लाबो सुलाद मोनाखै, रावनिफ्रायबो खबर मोननो थाङाखै। बिनिखायनो जोङो भिडिअ' बानायग्राफ्रा भिडिअ' बानायनो गोनां जादों। दा नागिरनानै हरनाया रायजो राजानि आखायाव। दिनै नोंथांमोना मिथिगौ, जोंनि बर' समाजावहाय हौवा खारनाय हिन्जाव खारनाया दिनै गोदान बाथ्रा नङा, दा जाफ्लेबाय थायो। थिग बेबायदिनो सासे हौवा गोनांखा एबा गथ' गोनांखा, गथ' हिन्जावसा गोनां, बियो गोमानानै दङ एबा खारखोमानानै दङ। दा बियो बहाय दङ जोङो बेखौ रावबो मिथिया। दा हौवाजों थांदों ना सोरजों थांदों, दा न'खरनि मानसिफ्राबो जेबो बुंनो हाया। दायो बे आइजोखौ मोनफिननो थाखाय नैबे भिडिअ'खौहाय बानायनो गोनां जादों। बे आइजोआनो जाहैबाय जनस बसुमतारीनि अनजालि बिसि जबा बसुमतारी। बेहा सासे फिसाजोबो दङ उन्दै बैसोनि, 4 बोसोर कि 5 बोसोरनि गथ' जागोन बियो, हिन्जावसा। दा बे आइजोनि गथ'आ बिमा नागिरनानै मोना समाव फुंनि साननि गाबबाय थायो होननानैहाय न'खरनि मानसिफ्रा फोरमायदों। बेनिखायनो ससियेल मिडिया नायगिरि, निउस नायगिरि, रायजो राजाफोरनिसिम मदद मोनगोन खोमा होननानैहाय नैबे भिडिअ'खौहाय बानायनाय जादों। दा आङो नोंथांमोननो नामखौ खिन्थाखाबाय, दा आङो गामिनि मुंखौ नोंथांमोननो खिन्थासिगोन। बे हिन्जावा चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रौमारि खाग्राबारि होननाय गामिनिमोन। आरो बे खाग्राबारिनिफ्राय बियो हाबा जाहैदोंमोन चिरां डिस्ट्रिक्ट सामथाइबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय खपारा होननाय गामियावहाय हाबा जाहैदोंमोन बियो। बे आइजोआ बे बिहावनि न'खरनिफ्राय खारखोमानानै दङ। सोरबा हौवाजों खारलांदों ना गाव हारसिङै खारखोमादों बेखौ रावबो जेबो बुंनो हाया। बेनिखायनो रायजो राजानि मदद मोनगोन होननानैहाय नैबे भिडिअ'खौहाय खालामनाय जाबाय। नोंथांमोना बे मानसिखौ जेरावखिया नुवा नैबे कन्टेक्ट नाम्बारावहाय फन खालामनानैहाय न'खरनि मानसिनोहाय खबर हरब्लानो जाबाय। आरो बे हौवानि गामिनि गासैबो रायजो राजाफ्रा माने बे हिन्जावखौ फैफिनजानो लुबैदों, मोजाङै संसार जाफिनजानो लुबैदों। गामिनि रायजो राजाफ्राबो खावलायदों। बेबायदि गामिनि रायजो राजाफोर सापर्ट होग्राखौ गोबां मानसियानो खम मोनो। बिथाङा खाफाल गोनां होननानैहाय जोङो साननांबावगोन। हिन्जावनि बिहावनि गामियारिया, गामिनि मानसिफ्रा गावबुरानिफ्राय लानानै गासैबो हौवा हिन्जाव रायजो राजाफ्रा बे हिन्जावखौहाय फैफिननो थाखाय खावलायदों, मोजाङै संसार जाफैफिननो थाखाय खावलायदों। जाहाथे बेफोरबायदि जाहा मेला न'खरनि दाङाबाजि नांलाय खमलायखौ ज्राब गारनानै गावनि आंगो बिसायजों मोजाङै संसार जाफैफिननो थाखाय गामिनि रायजो राजाफ्राबो खावलायदों बिथांखौ। दा नोंथाङा जेरावखिया थाया मानो नैबे भिडिअ'खौ नुसनदोंब्ला अन्नानैहाय नोंथांजोआ फैफिनब्लानो जाबाय। नोंथांजोना गथ' सासे दङ, गथ' उन्दै दङ। गथ'नि सायाव अननाय गैया नामा? गथ'नि सायाव माया गैया नामा? जुदि गथ'नि सायाव अननाय गैयाब्ला गथ'खौ मानो खांखो? ना बालाबारियाव दैगारनानै गारबाय नामा नोङो नोंनि गथ'खौ? दा बेयावहाय भिडिअ' बानायनायनि गेजेरजोंबो गोबां मानसिया नुयो, नाथाय जोंनि गेजेरावहाय सिखोमाग्राया बांसिन दङसै। बेखौ आं मिथिगौ। खोन्थानाय नङा नुसनब्लाबो उमुखखौ नै उमुगा भिडिअ' होबाय, निउसाव फैबाय, फेसबुकाव होबाय, इउटुबाव होबाय, नै बेफोरबायदिल' खोन्थागोन। थेवबो बै नुग्रायाबो खिन्थाहरनाय नङा। ओरैबायदि मानसि दंसै जोंनि गेजेरावहाय। लाइमोनब्ला लाफाखायो होननाय बाथ्राया बेनो जाबाय। माने बियो मिथिखागौ बियो न'आव दाय मावनानै फैदों, खारखोमानानै फैदों, गुबुन मानसिजों दंफैयो, नाथाय बै मानसियाबो बेखौ रावनोबो खिन्थानाय नङा, सिखोमागोनसो। ओरैबायदि मानसि दंसै जोंनि गेजेराव। बेनिखायनो आं नैबे बाथ्राखौ बुंहरफानो सानो, जायफ्रा मालायनि न'खरखौ सोखावना होगोन बियो नोंथांजोंबो जानो थांगासिनो दङ। आङो नैबेखौ बुंखायो। न'खर दानाया ओरैनो नङा। इसोरा ओरैनो बिसोरखौ थै मोनसे खालामाखै। इसोरनि गोथार बिजामावबो लिरनाय दङ, इसोरनि जुलि होनायखौ मानसिया दाबोखाथों होनना। नोंथांमोना गोसोआव ला। बेनिखायनो जायफ्रा बे मानसिखौ सिखोमाना दोनदों, बे मानसिखौ नुनानैबो नुवाखै बायदि खालामदों, बै मानसिजोंबो बेफोरबायदि नोंनि न'खरावबो सानसे जागोन। आङो नैबे बाथ्राखौ जावनानैसो बुंदों। मानोना आङो बेंगलरावबो गोबां नुबाय बेफोरबायदि खारनानै थाफैनाय मानसिखौ खोन्थाहरिखौ। गावसोरजों थाफादों, लोगोसे थाफादों, थेवबो नुब्लाबो नुवाखै बायदि खालामना थायो। बेनिखायनो आङो नैबे बाथ्राखौ जावलांनाय जाबाय। आरो आङो खनसे खावलायबावनो सानो,
जोंनि गासैबो बर' रायजो राजाफोरखौ बे हिन्जावखौ जेरावखिया नुवा नै कन्टेक्ट नाम्बार होखादों बे कन्टेक्ट नाम्बारावहाय फन खालामनानैहाय नोंथांमोना खिन्थाहरब्लानो जाबाय। आङो गोलाव बाथ्रा बुंनो गोसो गैला, दा नोंथांमोना गासैखौबो मिथिजोबखाबाय, सानै साथामसो इउटुबारफ्रा बे भिडिअखौ होखाबाय, बेनिखायनो आङो नैबे भिडिअखौ बिसिमल' खोथा बुंनानैहाय दिनैनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। आरो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामो दाबाव, आरो नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामो दाबाव। 60K जासिगोन, नोंथांमोननि अननायाव थाबैनो जागोन होननानैहाय आसा खालामनाय थाबाय। गोजोनथोंसै बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। जै बर' हारिनि।